Mumbay Negeda, oमफ्राय ओरैहाय जाहैबाय ताज हटेल, मुम्बाइ ताज हटेल। बरिया लुकायनो लुकसा नायदो। ओमफ्राय ओरैहाय ताज पेलेस गोजौआव दं। बिस्कुट, चाय, चाय। जोंनि गारिजों थांगोन आरोना हमारा पायलट किधर है बिग बॉस ने सेटअप बेवनो जायो बिग बॉस शूटिंगा इसके पहले ये लोनावला गुड मॉर्निंग एवरीवन सिखारबाय व्हाट्स द टाइम राइट नाउ 7:20 7:20 7:20 जाबाय जों दहायनो सिखारसुदा रेडि जाबाय दा जों 8:00 टाइम होदों ब्रेकफास्ट जानानै जोङो बोजों थांसिगोन दा बेवहाय थांनानै माखासे जों नलेज लाहैगोन गिदिर गोलावफोरखौ लोगो हमनानै थांसिगोन बयबो सिखारजोबगोन माखासे ब्रेकफास्टआव थांबाय जों सेकेन्ड जागोन आरोना ब्रेकफास्टआव माखासे सिखारबावाखैनो दा बेजोंबो फोजानांगौ खिथाव जै जों थांगासिनो नायलांबाय था ब्रेकफास्टआव आं दा ओरै मा नुलांगोन नोंसोर देखायबाय थागोन अके आंजों लोगोसे फै नों बायदि बिदि उन्दुग्रोग्रा मानसि नङा जों बेखौ मानो दरखेवाखै नों साला लागाय जासिगौसोमोन नोङो मिन्थिगौ नोङो मानसि लोगो दंना मिन्थिखाना मानो बिदि उन्दुनांगौ नोङो दा जाबाय थाबायहाय हायाव गोलांगोन राबननि फिसाया जालायबाय नै माबा सारि घन्टानि जार्नि इडली नोंलाय मा पाव भाजि ना बाथोन ना दाखालिनिफ्राय सावनाय अखा हाबायलै बोरै थांबावनांगौ जाखो नै जा खरा अखा हाबाय अखासो हाबाय रायजोफोर थांनो ओंखारखाजोबबायमोन बयबो नाय अखा हाबाय अयथासार अखा बोरै सहैबावनांगौ जा गारिया ओमफ्राय लामायावसो दं लामासिम लेंहरगासिनो ड्राइभारा अखा सिजानो थानांगौ आरो जोंहा बिसिम फैबानो जायो फैनो हाथारो जमा जाजोब्बायमोन नै सेस आयौ गारि फैगौ अखा हानानै साथाम गारिया बिसिम फैबावला बे फिदिनो हाथारा हटेलसिम थांबावा गारिया जों आरो दाना खस्थ' मोना जुथा सिजोब्बाय आंना गाखोफैजोब्बाय गारियाव बयबो गाखोफैजोब्बाय मुम्बाइनि ट्राफिक जाहांबाय नै ट्राफिकआ अखा हादों बिरादनो थांगासिनो दं अखा हाबाय हजों अखा मोनहैयाबानो अखा हाबाथ' रावनावबो साथा गैखाया जोंनाव साथा दं गावनिया माबोरै साथा गैयाना माबायदि मुंदांखा दङ आरो थांगासिनो दङ नायनोसै हजों अखा हायाबो मोजां बेरायनो मोनगोन मोजां माबानो मोनगोन एक्सप्लर खालामनो मोनगोन स' दा हप टु हजों अखा हायाखै गारियानो गाज्रि जाबाय नै बोरै जानांगौ अखाबो हानाय गारिबो गाज्रि फाग्ला उखुन्दै खुजोब्बाय गारियानो नै जाला मा जागोन कृष्ण लेटआव लेट अखा हानायाव लेटखा 4 घन्टानि लामा बिदि गारि जानो हाबाय नायलाय उखुन्दै खुजोब्बाय गारियानो थांनांगौआ लेटआव लेट अखा हाखानाय बेथ' गारिया नै एसे प्रब्लेम जाना होबाय मा जायो नायनोसै र' रायजोफोर गावसोर गारि गोदान हमना हरनांगोन जुदि गावसिनि गारिया जाथाराबा लेट्स सी नै मुम्बाइ नै बिस्कुट चाय चाय दो हो गया दो ओ भैया एक बिस्किट में कितना 3 तो 4 तो एक बिस्किट में कितना हो गया एक बिस्किट में कितना एक बिस्किट में कितना एक बिस्किट में कितना 10 रुपया 10 रुपया कम नहीं होगा 5 रुपया ले लो 5 रुपया ले लो पैसा नहीं है 5 रुपया ले लो भैया प्लीज भूखा हूँ प्लीज भूखा 1 रुपया भी नहीं चाहिए खाओ भूखा है तो पैसा नहीं है तो 1 रुपया भी नहीं चाहिए लेकिन देना है तो 10 रुपया देना लो मिनिमम थैंक यू मैं नहीं खाऊंगा फिर 1 रुपया क्यों नहीं खाऊंगा मैं नहीं खाऊंगा तुम जो देगा नहीं मुझे बुरा लग रहा है मैं नहीं जो देगा वही खा लेगा नहीं चाहिए नहीं ले लो तुम जो देगा वही लेगा बाबा नहीं चाहिए 10 रुपया नहीं चाहिए नहीं चाहिए मेरे को नहीं खाना है डेन्जार अखा हाबाय मुम्बाइआव गारियाबो दासो गोदान मोनसे सफैबाय फाग्लासो जागोन रायजोफ्रा गारियाबो दासो गोदान मोनसे सफैबाय डेन्जार अखा हाबाय नै सेस स' ओंखायनो जों दा मुम्बाइ फिल्म सिटियावनो बेरायग्रोसिगोन गुरेगाव बेरायग्रोसिगोन हो बेनिफ्रायसो जों गाबोनहाय पुनायाव थांसिगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादों बिराद हागासिनो एकदम अखायानो अखा जोंनिथिंनो सान्दुंसो खोनादों आङो नंदानोनि बिल्डिं जोब्बे
बिराद दामनो गरसेयाव बेसेबांबा लायो इरानन्दानि बिल्डिं जायो बेफोरो नै बेफोरबो ओइ इसोरबो फुरा बेनिनो जोब जायगा सब उसका ये ना एरिया उसका है ना क्या नाम था ईरानंदानी एरियानो बेनि जोबनो बे बिल्डिं थिल्डिं गासिबो बिराद टपनो फैबाय रायजोफोर ओंखार नागिरबाय बयबो हाबनोसै सिङाव बेयावनो फाइनालि वी आर हियर इन मुम्बाइ फिल्म सिटी नोंथांमोना नायलांदो Just the gate, entrance. नुबायना मोनफैबाय जाबाय थांफैबाय बा फट' लानायफ्रा मा लानो नागिरदों टिकेट लानांगोन सासेयाव बेसे पर हेड 1100 मुंबाइ आयु 1099 1099 आरो बेसेबां फैसा गैया नों होथ'दो दा नोंना 1.5 लाख लाबोखादों ना ओंखायनोथ' हाबोबा टिकेट दाननांगौ टिकेटआ 1100 पार हेड आरो ना बेखौ दाननानै हाबनांगौ आरो ना दा बेखौ टिकेट दानगासिनो जोंना रायज्लायगासिनो दसे उनाव हाबसै जों दा थांसिगोन गावसिनि बासजों थांला जों जोंनि प्राइभेट गारिखौनो लागोन जों जोंनि गारिखौनो लासिगोन जोंनि गारिजों थांगोन आरो ना हाबगोन थौदोलै हमारा पायलट किधर है ये है हमारा पायलट किधर है हमारा पायलट दादा और कोথায় और গেল हम हैं गाइड ठीक है आप लोग गाइड करेंगे हम और डायरेक्शन भी देगा सब देगा और बोलेगा ये नहीं अभी जा रहा हूँ वैसे हमारा दो तरफा टूर होगा इंडोर और आउटडोर लोकेशंस पे फर्स्ट ऑफ ऑल आप लोग आउटडोर लोकेशंस का फिल्म सिटी का साइट्स एंड विजिट कर लेंगे साइट्स एंड करते वक्त हमको 1-2 लोकेशंस पे उतरना है उस लोकेशन की आपको पूरी जानकारी दी जाएगी आप 3-4 लोगों की जितनी पॉसिबिलिटी होगी हम लोग नीचे की तरफ उतरेंगे शूटिंग को और थोड़ा करीब से देखने की पूरी कोशिश करेंगे अगर आउटडोर लोकेशन पर कोई शूटिंग चलती होगी तो अदरवाइज इंडोर लोकेशंस के लिए काफी सारी रोजाना शूटिंग इस फिल्म सिटी के अंदर की तरफ चलती रहती है जैसे कि अनुपमा ये रिश्ता क्या कहलाता तारक मेहता का उल्टा चश्मा ऐसा और भी काफी सारे कुछ मूवीज और कुछ सीरियल्स के सेटअप्स है आपके लिए बना के अलग से रखा हुआ है जिसका नाम है बॉलीवुड पार्क बॉलीवुड थीम पार्क में काफी सारी कुछ अलग अलग से एक्टिविटीज आपकी होती है जैसे जाबाय जोंनि थोड़ा सिङाव हाबबाय यहाँ से जाने दीजिए मैं स्लो करने के लिए बता दूंगा आपको ठीक है आराम से हाबजेनबाय फिल्म सिटी जो है यहाँ काफी लोग रोजाना घूमने के लिए आते हैं हजारों की तादाद में आयदा बुजायगासिनो दङ जो स्पेशली शूटिंग्स वालों के लिए बना के रखे खोनासंबाय था दा देखायलांबाय थागोन तरफ से नाम सुना हाँ जी फेवरेट शो था वो वन ऑफ द फर्स्ट ऐसा शो था जब उसके पहले ना उसके बाद में ऐसा शो कोई बना है सीधा चलिए प्लीज आगे गेट आएगा ना तो लेफ्ट में रोक देना हमें चेकिंग करानी है शक्तिमान के वैसे आपको पता होगा बहुत ज्यादा लोगों का नुकसान भी हुआ है सोनी सब चैनल जो तारक मेहता चैनल पे चलता है वो लाइक से एंड लेफ्ट साइड में एक छोटा सा एक बोर्ड पर्पल कलर का जिसपे लिखा है एंजमॉल शो इंडिया कुछ ही देर में ये फिल्म सिटी का सबसे बड़ा रियलिटी शो जिसका नाम है बिग बॉस विद मिस्टर सलमान पर्पल कलर का आपको और सलमान खान का फोटो भी आगे हाँ जी बिग बॉस तो ये बिग बॉस का सेटअप है फिलहाल कुछ सालों से यही बिग बॉस ने सेटअप बेवनो जायो बिग बॉस शूटिंगा इसके पहले ये लोनावला कच्चा साइड में लोग शूट करते थे अभी कंटिन्यूअसली यहीं पर चलाया जा रहा है हाँ जी इसका नाम है कभी नीम कभी शहद हाँ जी एक प्यारी सी सीरियल जो लास्ट मंथ 6 तारीख से स्टार्ट हुई है सापला चैनल पे और कंटिन्यूअसली भी यहीं पर चल रहा है उत्तर प्रदेश मध्य प्रदेश छत्तीसगढ़ चंडीगढ़ उत्तराखंड क्या होता है कि बस अलग अलग चीजों को बस कन्वर्ट करने के लिए सिटीज वाइज ऐसे कुछ रास्ते शूट के लिए इस्तेमाल किए जाते हैं बस गाड़ियों की नंबर प्लेट चेंज करना होता है हमको आरजे यूपी एमपी बीएमआई जेएसडीएल लामानि शूटिंगफोर जायो माइलस्टोन कलर करके रखते हैं मेहनत की जाती है बेवनो जाजोबो बबेबा लामानि शुटफ्रा बेवनो जाजोबो आरो ना खालि बिसोरो जायगाखौल' चेन्ज खालामो बर्ड होयो मा होयो जे जाहाथे बेलेग जायगा नुयो बेबायदि आरो ना खालि सेटआपखौल' सोलायो बिसोरो दा नैबेवहाय मन्दिरावहाय मोनसे शुटिं जागासिनो ख्रें थें दंजोबो फाइट सिन जादों खोमा नैबे ओरै बासफोर दंजोबो नै भेनिटि कारफोर दंजोबो एक्टर एक्ट्रेसफोरनि भेनिटि कार दङ स'
बेवहाय दा शुटिं सोलिगासिनो दा बे मन्दिर आरोना बे मन्दिराव भगबाना सोलायबाय थायो नोंनो मा भगबान नांगौ बेखौ सेटआप खालामो बिसोर खालि मन्दिराल' सोलाया भगबाना सोलायबाय थायो दा बेयाव हाबना नायनोसै जोङो बे सिङाव थांसै मन्दिरा सोलाया भगबानाल' सोलायबाय थायो बेयाव एखमबा गणेश मन्दिर एखमबा गणेश बाबा एखमबा शिब बाबा औ उनाव नायबाय थादो नोंसोर बिथांमोना बे मन्दिरानो बेस्ट मालाय सेटआप खालामनानै दोनदों मन्दिरनि शुटिं सोलिगोन बिसिना बेवहाय दा अखानि थाखाय नेदों खोमा अखा हागासिनो ना बिसोर शुटिं लागोन दा बिसोर नेगासिनो दङ अखा हाबाय नालाय दा बे गाइडआ जोंना खोन्थागासिनो दङ सब बताऊंगा मैं बस में आपको सब बस में बताऊंगा फोटो ले तब बारिश थोड़ा कम है फटाफट मन्दिरखौ जों नायखांबाय दा बेयाव शुटिं जागासिनो बिसोर लासिगोन अखानि थाखाय रेस्ट लादोंनो बिसोर शुटिंखौ नायबो बे साइडआव लागोन जायो दा बे जोब्बाय दा जों टेंटिं लागायनाय दं मालाय दा जों थांफिनसिगोन मोनसे एनादार लकेसनाव बेयावनो सिङावहाय नैबे जोंना गाइड बिथाङा देखायगासिनो जोंनो खोन्थागासिनो मारै मारै जायो मारै जाया दा जों थांगासिनो दङ एनादार लकेसन दा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय यस सर मेरे को तो बहुत खुश हो गया कि लोग में थैंक यू सो मच सर थैंक यू सो मच बहुत बहुत शुक्रिया सर बहुत बहुत शुक्रिया थैंक यू सो मच सर थैंक यू सर मोनसे लकेसनाव फैलायबाय हाजो गोजौआव आरोना बे जायगाया स्पटआ जाहैबाय बिथिं ओरै हाखर दं बेवहाय जे नोंसोर नुगोन वेलकाम मुभियाव जे बे बिफां न'खौ हास'लायनानै जे गेम गेलेया होमबा माबा मोना अनिल कापुर उदय शेट्टी मोना दा बे बुस्थुआ बेयावनो लानाय जायो बेयाव लानाय आरोना बेयाव लादों बे न' हास'लायदोंना बेवहाय ओरै ओमफ्राय बेजों सागरबो दं माबा दं मा होनोमोनलाय लेक दङ बेखौ नुहुरो आरो नैबे बुस्थुआनो ओरै हाखर आरोना बेवहाय बेयाव हाखर बे बुस्थुखौ ओरै नुहुरो बे लेकखौ नुहुरदों दा बे बुस्थुखौनो नोंसोर नायदो नै आं देखायनोसै नोंसोरनो आं ओरै एंगेल लानानै देखायगोन आरोना बे गाहायावनो नैबावनो लादों आरोना बे मुभिखौ वेलकाम मुभिनि जे गलांनाय न'खौ हास'ना होयो जे बे बुस्थुखौ बेयाव लादों आरो चियार्स थ' बेखौ नायखांबाय फाइनालि लोगोफोर दा बेलेग आनादार लकेसनाव थांसिगोनलाय स' बेखौ आं देखायसिगोनलाय अबाव लांगोन नैबे जोंना गाइड बिथाङा बे लांगोन जोंखौ बे दैथिंगासिनो स' बेलेग लकेसन देखायनोसैलाय एबार बेखौ नायखांबाय गलांनाय मानाय बाज्रुमनाय मानाय सोरखौबा नाख्लाय हरनाय सोरखौबा मानाय बेखौ जाजोब आरो नाङा आं थैनो गोसो देखायनो हायोब्रा देखायनो फिल्माव थैयाथ' दा फिल्म नङा आंला मबाइलजों लानायाव फिल्म मारै जागोन ना अखा हागासिनो गारि माबाजों स' नेक्स्ट लकेसन रायजोफोर आं नोंसिनो देखायगोन दा तारक मेहता की उल्टा चश्मा होननाया बेनि जे गार्डेन बे गार्डेन आरोना बेवहाय लाजोबो चम्पकलाल गाड़ा जेठालाल गाड़ा ओमफ्राय जोंना भिड़े बिसोरो ओमफ्राय जोंना आइयार थायार बिसोर जाजोबो आं नोंसिनो मोनसे बुस्थु देखायगोन दा मा होनोमोनलाय हाब्रुजोबलै नै फोथाराबो बै जे स्ट्राक्चार ना गकुलधाम सिङावथ' हाबनो मोनाबाबो आं बाहेरायाव नोंसोर जुम खालामना देखायसिगोन आरो ना गकुलधाम ससाइटिखौ आरोना गेटआ बैजोंहाय दा आं देखायगोन नायनो र' बे जाहैबाय गकुलधाम ससाइटि बेनो मुम्बाइ फिल्म सिटियाव बे फिसा जानो हागौ बैयो बेनो दा बेवहाय जों हाबनो मोनाखै आरो ना हाबनो मोना जानला मोनला स' बेनिफ्राय नायबाय आरो नैबे बे गार्डेननि सिन लायोना गार्डेन सिनायबावनो जाजोबो आरो ना बे लामानि सिनाबो बैफोरावनो जायो स' नोंथांमोना बेखौ नुलायबाय दा आंबो नुबाय नायनानै एसे गोजोननाय मोन्दों आंनि फेभरेट स' तारक मेहता का उल्टा चश्माया स' नायनानै मोजां मोनो दासिमबो सोलिबाय थायो कन्टिनिउवासलि रानिं सोलिनाय मा होनोमोनलाय सिरियाल होनबा बे आरो ना हमारे पास में स्टैंड अप कॉमेडियंस है डांसर्स है सिंगर्स है जों मोनसे सफैबाय मोनसे लकेसन बलिउड पार्कआव दा बेवहाय जोंनो दा आं खोन्थानाया माखासे बुस्थु जोंना टिम सं ओमफ्राय स्टेन्ड आप कमेडि बेफोरखौ जोङो देखायगोन जों दा बेफोरखौ नायगोन आरो बेबायदिनो गासिबो नै बेयाव हाबफैबाय इन्सट्राक्सनफोरखौ नायनो हाबफैबाय जोङो नै बेवहाय फुरा नै ओरैहाय आर्ट दङ वालाव फुरा आर्ट दंजोबो बेवहाय एक्टर एक्ट्रेसफोरनि नायबानो जाबाय जों दा बेवहाय सिङाव हाबगोन जोङो दा देखायगोन आरो बुस्थुखौ जोङो दा देखायसिगोन बे श'खौ जों दा नायनोसै आरो श'ना सिङाव मा सेटआप दं मा सेटआप जों नायदिनो हागोन गोसोबायदि भिडिअ लानांगोन माल लानांगोन नायलांबानो जाबाय राजस्थानी सेट राजस्थानी सेट ने भी पीके बिथां दङ पीके जो अलग गोला से आया है हमारा पीके भी है यहाँ पे बॉलीवुड स्टाइल डांसिंग सिंगिंग एंड कॉमेडी सेगमेंट दिखाया जाएगा तीनों शोज कंप्लीट होने के बाद सभी का एग्जिट होगा तो सभी को क्लियर है हाँ जी थैंक यू सो मच प्लीज अंदर आ जाइए सभी थैंक यू मानो मानो थांगोरा जोंनालाय एखे लगे देखायखागोनबा जयैनो बेनो रायजोफोर जायगाया नायद'
इनडोर सेट आरो ना बे राजस्थानी सेट बेयो बरियानो राइट गुगल रिभिउ नैबे माखासे ड्रेसेसफोर मोनगोन बलिउडफोर गानग्रा पुलिस ड्रेस मा ड्रेस मोनजोबगोन ट्राइ खालामनो हागोन आरो बेखौ गानायनानै ट्राइ खालामनो हागोन बलिउड प्लाग श' बे बुस्थुआ जागोन आरो स' नोंथांमोना नायबानो जाबाय बुस्थुखौ बुस्थुआ बेनो 3 days बे जंगल आरो ना नोंथांमोना नायबानो जाबाय ओरै दं पिके बिथाङाबो दङ बिथाङा दा जोङो श' देखायगोन खोमा बेलेग गलानिफ्राय फैनाय बियो नों नायबानो जाबाय आरामनो दा फट' लाखांबाय बिथांजोंबो लाखांबाय एबार सिङाव हाबनोसै जोङो नैबे सिङाव हाबसिगोन बा माखासे श'आ जागोन आरो बेखौ देखायसिगोन जोङो स' नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय आप लोग पहले शो ज्वाइन कर लीजिए फोटोज के लिए टाइम हाँ जी हाँ जी चलो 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 नैबे मा होनो पुरा फिल्मनि पस्टार दङ नैबे 3 idiotsनि दङ स' दा जोंखौ श'नि थाखाय माबानो थिनबाय श' होग्रोगोन बिनि थाखाय नायबानो जाबाय नोंथांमोना श'खौ नायगोनसै दा माखासे बुस्थुखौ आं बेरायनानै नोंसोरनो देखायजोबगोन आरो ना दा श' नायनो लाइन जाबायना रायजोफोर बेयाव लाइन दं 1 लाइन बेखौ नायबानो जाबाय स' बेखौ नायगोनसै ओमफ्राय दा नोंसोरनो देखायजोबगोन गासिखौबो 2 साल से छोटे बच्चे अस्थमा और माइग्रेन और अन्य जैसे बीमारी 3D श' नायखांबाय एबार नैबे फट'फोर लानोसै आरो जोङो नैबे दा फिल्म मेकिं श' देखायगोन दा 3टायाव 20 मिनिट टाइम दंबावो बेखौ दा नायगोन जोङो नैबेबो फट' लानो हाजोबो स' नोंथांमोननो फाइनालि आं सिङाव हाबनानै माखासे बुस्थु देखायबायानो नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो माखासे बुस्थु दा देखायबावगोन दा जों एसे लान्च खालामना लाग्रोनि आरो ना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नुबाय राजस्थाननि सेटआप होनो बेखौ स' नोंथांमोना बै दहायबो देखायबाय एबार बिनि नेक्स्टआव जोङो फिल्म मेकिं मोनसे श' देखायगोन बेखौ जों नायगोन दा जों बिनि सिगां लान्च खालामना लाग्रोनि बेयावनो 200 अलरेडि बेनि बेखौनो 200 200 बेखौनो 200 वा फिल्म सिटि सिङावनो आरो ना माबा सिङाव बेयाव नै फिल्म सिटि सिङाव जोंनि बर'नाथ' ओंखामा बुरजा नांगौ जेबो मान गैया मिरामिस आरो ना निरामिससो स' ओमफ्राय जों दा लान्चखौ जानो नागिरबाय माइरङाबो प्लेटसेल' मोनो बेजोंनो 200 थाखा आरो आदा देखायनानै बेजों 200 थाखा निरामिस रायजोबो जाबाय जोंहा फ्राइड राइस जाबायना गोबाव जागोन होननायखाय फ्राइड राइस जाबायना जाबाय नै बेहा थालि अमा मेजेम एसे अमा मेजेम अमा बिबु दं एसे दङ जागासिनो जादों माबा होनाय अमा बिबु थिबु होनाय आरो ना बुस्थुआ बिराद गोथाव मोनदों गोथाव मोनदों दा मरद गोथाव मोनदों अमा मेजेम मोनगोन सानजाखौ अमा मेजेम होनाय आरो ना जान भी चली जाती है कहते हैं फिल्म बनाना खेल नहीं है बच्चों का यहाँ पसीना निकल जाता है अच्छे अच्छों का ये सीन फिल्म आदि पुरुष का है तो मैं आपको बता दूं इस फिल्म की खास बात क्या है पब्लिक उनकी आवाज को पहचानती है अगर हम सचिन तेंदुलकर के ऊपर किसी और की आवाज भरेंगे अभी आपको क्या करना है थोड़ी सी एक्टिंग करनी है एक्टिंग बहुत सिंपल है जैसे आप 4 फ्रेंड्स और पार्क में घूम रहे थे कैंटीन के साइड में उसको तोड़ मारा पुलिस की वैन आई थी आप सबको उठा के पुलिस स्टेशन ले गए जैसे पुलिस स्टेशन में पूछताछ होती है किसने किया है क्या है वो सब के साथ सीन शूट करके वो फाइनल कर देते अभी आपसे जो पूछताछ करने का इंस्पेक्टर कैमरे के पीछे खड़े तो सभी को इस कैमरा में लेके एक्टिंग करना है सभी को कैमरा लेके एक्टिंग करनी है जैसे मैंने रोल कैमरा एक्शन बोला आप दोनों को एक साथ एक डायलॉग बोलना है छोटा सा इंस्पेक्टर साहब हमने कुछ नहीं किया है जो भी कि दोनों ने क्या इनको जेल में ओके और जैसे मैंने आपका नाम लिया तुरंत आप दोनों को भी देखना चाहिए बोल रहे हैं कि नहीं इंस्पेक्टर साहब बहुत झूठ बोल रहे हैं हम तो सेल्फी ले रहे हैं घूम रहे हैं तो जो भी करो दोनों ने इनको जेल में रखो 30 सेकंड के लिए आपको आपस में बहस करके और झगड़ा करना है तो इस कैमरे को बताना हमने कुछ नहीं किया इतना ही मन के कुछ भी डायलॉग बोल सकते हो पर बोलते समय जगह नहीं छोड़नी मार्किंग स्पीड से आती है तो वहाँ पे खड़े होकर आपको एक्टिंग करनी है चलो रेडी आप लोग बाकी लोग साइलेंस रोल कैमरा एंड एक्शन
Yes. Thank you so much, Zola. Have a very good afternoon. Thank you. रायजोफोर दा नै फिल्म मेकिं श'खौ नायखांबाय दा ओमफ्राय नै नोंसिनाव दा मोनसे साउन्ड इन्जिनियारनि जाग्रा बिदि जागोन आरो बेनो जायो साउन्ड सुग्रा बिदि जायो स' मा होनोमोनलाय दा बेखौ नायखांबाय दा बेनिफ्राय जों नायनांगौथ' नायजोबखाबाय दा माखासे बुस्थु गैलानो होनजाबाय दा नायखांजोब्बाय माखासे बुस्थुखौ दा जों थांसिगोन आरो वापस हम लोग शायद हटेल को जाएंगे नायनोसै दा माबा मोनसे नुबावबा आं नोंसोरनो देखायगोन ओमफ्राय बेनिफ्रायथ' दा मोनाबायानो अलमस्ट दा टाइमा 3:42 जाबाय 4:30 जानोसै दा नायखांबाय माबायदि मोनखो बेयावसो मोजां मोनबाय माने माखासे बुस्थुखौ रोंबाय सोलोंनो मोनबाय दा बेखौ फेस टु फेस जोंनि आर्टिस्ट मानसिफोरनो बा जोंनि फिसा मानसिनो जों फोरमायनो हासिगोन ओके मोजां मोनबाय थैंक यू बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना बसंती क्योंकि ये कुत्ता जालिम लोग हैं मत नाचना मोनसे श' देखायगोन बेवहाय बयबो रेडि जाबाय स्टेन्ड-आप कमेडि श' जागोन बेवहाय मानसिफोर फैजोबबाय जिरायनानै नायसै गोसोआव थांनानै दुस्थ' होमबा बे कुत्ता जाला जेरावबो बिदिनो लोरसोर माबा माबि खालामनो मोनैखौ खालामग्रा प्रहिबिटेड जायगायाव हाबग्रा बेनो जाला कैसे आती है लंबे से आता है और नजदीक से निकल जाता है देखिए आवाज कैसे आती है हेलीकॉप्टर चला गया लीजिए बहुत सारी आवाजें ऐसी हैं जो ऊपर वाले ने इस गले में दी है कुछ आवाजें ऐसी हैं फिल्मी कलाकारों की आवाज तो हम लोग हमेशा सुनते हैं लेकिन कलाकार की आवाज मैं निकालूं और मैं ही नाम बताऊं तो मजा नहीं आएगा आवाज मैं निकालूं और नाम आप बताओ तो मजा आएगा यस ओके ताज होटेल मुंबई गेट अफ मुंबई सफैबाय इन्डिया गेट सफैबाय दा नोंथांमोना नै ओरै आंनि उनाव दङ जेनेबा मुंबई ताज हटेल दङ आंनि उनावहाय ताज हटेल दङ नै ताज हटेल दङ ओरैहाय मुंबई गेजेराव थ' नोंथांमोना नायदिनैनिखौ ब्लगखौ ताज हटेल ओरै ताज पेलेस एटेक मुंबई मुंबई एटेक आजमल कासबा बेयावनो एटेक खालामदोंमोन नायदो रायजोफोर बेनो मुंबई इन्डिया गेटआ फुरा गोबावनि गेट बेयो बिराद गोबाव जाबाय ब्रिटिश सामलिनि गेट बेयो जों दिनैसिम आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो नोंसोरबो नुबाय जानांगौ माबायदि मोनदों खोन्थाहरदो कमेन्टआव नायनो मुंबई इन्डिया गेटआ ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय ताज हटेल मुंबई ताज हटेल बरिया लुकायनाय लुक्सा नायदो ओमफ्राय ओरैहाय ताज पेलेस गोजौआव दं बेनो जाहैबाय ओरै बिच दं ओमफ्राय बैयाव बिच दङ बे बिचखौ दा देखायगोन नोंसोर र' बिच सेरावनो बरिया लकेसना हिट आरोना मुंबाइनि सबसे नामजादा हटेल होनबा बेनो नायबाय था नोंथांमोना
कितना है 10 रुपया 20 गोदैथारलै आइजोफोर मेरिन राइडआव फैबाय बेरायबायबो माबायबो नों नायदो बेनो मेरिन राइडआ देखायबाय ओरै बिल्डिं दं गोजौ ओरैनो बिच बै लाइटजों जोबाय दा लाइटजोंबो मोजां नुयो बरियानो बार खोलो खोलो हिटथार दा बेनिफ्राय जों थांसिगोन हटेलनि रुमसिम जुहुआव थांनो होनदों हास्लाबाबा थांसै हास्लाबाबा थांला गाबोन समफोर थांगोन नङाबा गाबोन जों थ' बेलेग जायगायाव थांगोन थ' बेनो आरोना आइजोफोर मेरिन राइडआव फैबाय बेरायबायबो माबायबो नों नायदो बेनो मेरिन राइडआ देखायबाय ओरै बिल्डिं दं गोजौ ओरैनो बिच बै लाइटजों जोबाय दा लाइटजोंबो मोजां नुयो बरियानो बार खोलो खोलो हिटथार दा बेनिफ्राय जों थांसिगोन हटेलनि रुमसिम जुहुआव थांनो होनदों हास्लाबाबा थांसै हास्लाबाबा थांला गाबोन समफोर थांगोन नङाबा गाबोन जों थ' बेलेग जायगायाव थांगोन थ' बेनो आरोना बेनो जाहैबाय बरिया जायगाया स' गासिबो जोंना नै वालपेपार जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जोंथि हाथरखिफ्रा जों थांगासिनो दङ नाय रायजो अयथासार मानसि लाइन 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 जेरावबो मानसिनि मानसियानो जोबा मेरिन राइडआव दाबो मोनायाखै अलमस्ट 7:30 जाबाय जोंनियाव मोनाबाय जानांगौ मोनाखाबाय जोंनियाव दाबो मोनायाखै बिराद गोलावनिफ्राय लानानै जा गोलाव बुस्थुआ नाइट भिउ आरोना बे मेरिन ड्राइभनि नाइट नायदो बरिया बे आरो दा मोनाबोफिनबा बांसिन लाइट जोंबावगोन बरिया नाइट भिउआबो मोजां बेवहाय बिराद मोजां थानो सान्थि ओरैबायदि मोजां थान्दा बार खोलो खोलो सागर नालाय बिच नालाय स' नोंथांमोना मोजां मोनबाय जानांगौ लाइक शेयार साबस्क्राइब पानी ऊपर से पानी समुद्र के अंदर जाना पानी